सानथाम उनाव ओरैबायदि गोलैबावबाय सिङाव अरजों जोंबाय बेखौ जोंखौ बख'नो थाखाय मेचिन सालायबाय मेचिनाबो जाया बायनानै गोलैबायना बेखौ नुनानै गिबाय जों फुरा नायगोमोजोब्बाय बयबो 41 जन मानसि बेखौ नायनानै बयबो मोखां सोमबाय हाब दिनै मा जाबावगोन होननानै थेवबाबो आं बे जायगायाव थांला गोसोआव बहुद गोजोननाय मोनबाय बिमा बिफा बिदा फंबाय जाथि बंस'खौबो लोगो मोननानै नोंथांमोननि जे जाब्रबथाय जाथाय बे जाथाया सारा बुहुमनाङैनो गोसारलांदों इसोरनि नामाव आर'ज गाबदों उत्तराखन्ड सरकारनि गोख्रों नाजाथियाव नोंथांमोना दिनै फिन गावनि जोनोम गामिनि नुजाबाय बिनि थाखाय उत्तराखन्ड सरकार भारत जेनेबा आसाम सरकार बिराद रोजा रोजा साबायखर बिसोरनि थाखाय जाथायनि थाखाय फोरमायनो हागोन माबोरै जायामोन जाथाया जोंनि डिउटिया हरनि 8टायावमोन 11 तारिख 8टामोन बिदिनाव जोंनि डिउटिया 8टाया जोंनि डिउटिया जाहैबाय 210 मिटार गोथौआवमोन बिनिफ्राय जोंखौ फार्स्ट टाइमाव आंखौ लानानै थांदों 210निफ्राय पेसाव लांदों 2000 मिटार गोजौआव लानानै थांदों बिनिफ्राय मेचिन सालायनो मानसि गैया होननानै पप लांदों पाम्प सालायनो मानसि गैया होननायाव मेचिन गंथाम सालायनांगौ होननानै बास आं थांबाय थांनानै बास जोंथ' जेबो बे 2000आवथ' जेबो रिपर्ट मोनहैया बेयाव जेबो आवाजबो खोनाहैया बेनिफ्राय बिसोरखौ 3टा बाजियाव सानै लानानै थांबावबाय बेनिफ्राय जों फैनाय समाव जोंना नैबाय दंमोन जोंनाव 12 जनाव जों 3 थांबाय बेनिफ्राय सावथालफोर दंबावो झारखन्डनि उरिसानि इउपिनि बिसोर दङ आरो हिमाचलनि बिसोर थालांबाय थालांनानै ओमफ्राय घटनाया जाबाय 5:30आव जादों 5:30आव जानायखौथ' जों घटनाखौ जों जेबो मोनथिहैया खोनाहैयाबो बाव एथ' गोथौआव होनाया ओमफ्राय दाना खबर मोनबाय माखासे फरमेनफ्रा खारला खुरला जाबाय एसे खबर मोनहैग्रोबाय बिसोरो खबर मोननानै एसेल' गोलैदोंमोन फार्स्टआव स्टार्टिंआव एसेल' गोलैबाय ओमफ्राय दाना खबर मोननानै जाय फाराफारि बिसोरबो आंखौ मेसेज होबाय बाहेरायाव माबा घटना जाबाय ना ओंखारदो होनबाय ओंखारबाय जों ओंखारना ससे फैबा जोङो दाना गारि सारि बलेर'आबो फैग्रोबाय गावसोर फरमेनफ्रा सानै फैग्रोबाय बिसोर थाबथा जाबाय दाना गारिया फिदिंफिनबाय जोङो हायद्राजों जा जाय गाखोना फैजोब्बाय जखननाखि जों 200 सौफैयो होमबा लामा कमप्लिट बन्द बै समाव नोंथांमोननि गोसोआ माबायदि गोसोआथ' सिगाङाव एसे बहुत गिनाय फैदों गोलैनाय सिस्टेमावथ' नों खुनु बन्द जानायनि नामखौनो लाखायाखै थाबथानायनि नामावनो गैया ओरैबायदि जादों आरो बेनिफ्राय बे जाबाय सानथाम उनाव ओरैबायदि गोलैबावबाय सिङाव अरजों जोंबाय लहा लहि सौदावनाय अन्थाइ सौदावनाय ओरैबायदि जोंबाय 1500 गोलैबावबाय गाब्रायसिननाय फैबाय साननैसो आरो गाब्रायबावबाय दाना खबर मोनबाय पाइपखौ जोंखौ बख'नो थाखाय मेचिन सालायबाय मेचिनाबो जाया देहरादुननिफ्राय लाबोदों बेबो सोलियासै इटालिनिफ्राय लायबाय बेबो सोलियासै गासिबो साक्सेस जायासै इन्दरनिफ्राय लाबोदों बेबो साक्सेस जायासै आमेरिकानि लाबोबाय बे जोबथारनायाव 12 मिटाराव फासिहैबाय बेबो गैला जोंनाव सहैनो 12 मिटारल'सैमोन ओमफ्राय बेबो फासिहैबाय बिदा जामबाय बिदा सेस क्रेक जाजोब्बाय बेन जाजोबनानै बेखौ बरननोबो हाला 2 दिन दाना जोंनाव मेसेज हरबाय बाहेरानिफ्राय नोंसोर 15 दिननि माल स्टक खालामनानै लाबावदो जाहैबाय बा पाइपलाइनजों गोजौजों हरबाय जोंनो बेहाय 6 इन्सि पाइपजों होमबा जों दुरुंजों खायै खायै बोखोबोयो सिङाव जानाय मानाय 21 तारिखनिफ्राय जों जानाय मोन्दों ओंखाम बिदिनो फिथाइ सामथाइ गाइखेर बायदिसिनाखौ दिनै नोंथांमोननि बे दुखुथिया जिउखौ लानानै आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा मोनसे हेल्प खालामदों माबायदि गोजोननाय फोरमायनो सानो जुदि नोंथांमोना बेफोरबायदि गिख्रंथाव थासारिनिफ्राय जाहाथे थांना बेनि थाखाय मबाइल टि स्टल खुलिनानै होदों बे बिथिङाव नोंथांमोना बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर आसाम सरकार बिटिआर सरकार रोजा रोजा साबायखर बैफोर खामानियाव नोंथाङा बेसेबां समनिफ्राय मावबोदों सुलुं जावनायाव आंथ' बेनो स्टार्टिंमोन आं 6 मास 7 मासाव जाहैबायमोन जोङो आंनि गोसोआव दा जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा गामिनि लकेल मानसिखौ जेसेबां दं गासिबो नुफैबाय इसोरनि अननायाव जों दा मोजाङै सौफैबाय दा बिराद खुसि बिराद मोजां मोनदों गोसोखौ बिराद सान्थि मोनदों आरो बै जाथाया सोमजिदोंमोन बे जाथाया माबोरै जानायमोन मिथिगौ नामा बे जाथायखौथ' जोंबो मोजाङै नुवाखिसै उनावसो जोंखौ थांनानै खिथाहैदों खालांनानै 17 दिन गुदुं सिङाव जे नोंथांमोना थाबथाना दंमोन माबोरै सोलियोमोन बै समाव जानाय मोनबाय नालाय बेजोंनो जों सोलिनानै थाबाय मुरि सोहरदों बादाम सोहरदों काजु बादाम सोहरदों 4 इन्सि पाइपजों स्पेसियेलि मा खामानि मावोमोन बिसोरो बै गुदुं सिङाव थानानै जोङो एलजि लगायोमोन एलजि लगायो सर्टकेट सारो ग्राउन्डिं खालामो जाथाय जानायनि बेसेबां गोबाव उनाव जाथाय जानाय समाव जों गैयामोन नालाय उनाव 5:30आव जादों नालाय बे घटनाया माने जों 5:30आव जाबा खालांनानै खिथाहैदों जोंनो केसआव थांनानै
खिथाहैबाय ओमफ्राय जों फरमेनफोर दं नालाय फरमेना बुंबाय थर थर थाबनो लामा गोथेबायनो होननानै आं सानदों मा लामाया फिसा एसे गोथेबाय होननायखाय फिसासा दं खोमा बिजों ओंखारलांनो हागोन बयबो बुंबाय नालाय ओंखारलांनो हागोन खोमा फैनानै नायफैबाय खाथियाव उनावहाय लामाया फुरा गोथेजोबनानै दं बे समाव माबायदि सानदोंमोन गोसोआव जेब्ला लामाया गोथेजोब्बाय मा सानदोंमोन नुफैबाय जोङो लामा गोथेजोब्बाय ओमफ्राय बे समावथ' जेबो जायाखैमोन नालाय गोसोखौ जेबो सानथ'वाखैमोन उनाव दसे साननै थानानै आरो लस गोलैबावबाय फुरा ज्राम ज्राम गोलैबावबाय अब्ला गिनाय फैबाय जों गोसोखौ माने रिबानो बायनानै रिबलायनो एलजियाम बायनानै गोलैबायना बेखौ नुनानै गिबाय जों फुरा नायगोमोजोब्बाय बयबो 41 जन मानसि बेखौ नायनानै बयबो मोखां सोमबाय हाब दिनै मा जाबावगोन होननानै माबोरै कन्टेक्ट खालामनो हादोंना हायाखै बे समाव बाहेरायाव कानेक्टिभिटिफ्रा मारै जायोमोन बै समाव सिंनिफ्राय इंसि पाइपखौ जोङो हास'दों बेयो 4 इंसि पाइपआ बायहेरायाव ओंखारनाय नालाय दै लांनाय बेजोंनो दै लाङो सिङाव गुमार सालायबा बेजोंनो दै सोनांगौ नालाय गुमारा बेजोंनो बेखौ दा हास'नानै बेजोंनो जों रायज्लायहरोमोन आरोखि अलरेडि होनाय दंखायोमोन अलरेडि होनाय दंखायोमोन पाइपआ मोननै होनाय दंखायोमोन मोनसे 3 इंसि दंमोन मोनसे 4 इंसि दंमोन बिनि उनावसो 21 तारिख ना 22 तारिख बेवहाय 6 इंसि पाइप सोहरदों बिनि उनावहाय जानाया फुरा फ्रि फैबाय जानाय लोंनाय मा जानो गोसो नोंसोर बिहरल' जाबाय बेनिफ्राय जानाय लोंनाय फुरा टेनसन गैला जानायबो लोंनायबो दैयाबो बेनिफ्राय हाबबाय फार्स्टआवथ' जों माबानिफ्राय फेसनिफ्राय दैखौ लायनांगौमोन जों फेसावनो दै गबाय थायोमोन बेनिफ्रायनो द्राम लानानै दै लानानै बेखौनो लोङोमोन जों राजनायाव नोंथांमोना बोरै सौहैजेननायमोन आरो गिबियाव बोरै थांबाय बे खामानियावहाय जिहेथु बे थांनायाथ' माने फार्स्टआव हिमाचलावबो थांदोंमोन आं हिमाचलाव थांनानै दाना बाहाय खामानि दं होननायखाय बावबो थांबाय मावहैबाय दा बेनो फासिनानै थाबाय आरोखि दिनै गोसोआव माबायदि मोनदों जिहेथु नोंथांमोननि जिउ रैखाथि मबाइल इनस्टल खालामनानै होनो नागिरदों बेनि सायाव बिराद रोजा रोजा साबायखर होनो सानदों आं जिउ खांनाया बिदिनो लोगो बयबो बिमा मासेनि फिसा जानानै थाजोब्बाय जों बयबो बेबो ना होना बेबो ना होना ज' मिलायलायनानै जा एसे सफैयो बेखौ समानैनो जों राननानै जायो बे खामानि फारसे थाङोबाबो आं बे जायगायाव थांला नांगौबा दस्रायाव थांनांगौबा थांगोन खिन्थु बेहाय थांला आं धन्यबाद